Hello, welcome my YouTube channel, my live stream. Welcome. Đâu dia? Đâu ni comment biasa. Hello, Agaiman. Tôi sẽ viết lại đây nó, lại đây nó. Comment order deh Agaiman. Online dong ba please. Ma kabar? Ano komenan suza pia kisah. Nang nào suza pia cái komenan suza pia cái. To komenan suza pia cái. Na comment order Agaiman please. Nanti komenan mensuruh pia cái. Nang nào suza pia cái. Dasu nuzabe. Dasu nuzabe deh. SM channel hai abo nudeng hai agai. Ma kabar? SP status hai agai. SP status abo nudeng au agai ma kabar? Thank you so much आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय. एम बर' ब्लग मा ओंख्रि होनना सोंहरदो जोंहा एम बर'आ. जोंहा माबासोमोन आरोना दालि ओमफ्राय दाउदैमोन ओमफ्राय SP status लाइक दान. थेंक इउ स' माच SP status आगै लाइक होनायनि थाखाय. माया 85 edits हाय नुदों हाय. थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय. मा खबर? किटुका लाइफस्टाइल. से टू लाइक डन लाइक कर दिया है जी. थैंक यू सो मच किट्टू जी लाइक करने के लिए और मेरी लाइव स्ट्रीम में वेलकम. कैसी हो? किट्टू का लाइफस्टाइल. राधे राधे जी. राधे राधे. भाषा समझ नहीं आया है मेरी भाषा को. मुझे भी ज़्यादा हिंदी अच्छी नहीं आती है, बस थोड़ा सा आती है. कैसी हो और खाना साना खा लिया क्या? मंजुलि ब्रह्म हाय सना नदों हाय फ्रेन्ड. मा खबर? मा ओंख्रि जाखो अननानै खोन्थाहरदो जोंहा मंजुलि. क्या बात? देरासात फैयाखै. देरासात बय हाय नदों हाय आगै मा खबर? थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय. परिखा जोब्बाय? ओंखायनोथ' आरो ओमफ्राय डाइरेक्ट फैखादों नामा? किटुका लाइफस्टाइल. दीदी जी नदों हाँ. कैसी हो? खबर सबर किटू जी. मैंने आपको सपोर्ट कर दिया कल. नाइस. थैंक यू सो मच. मनिका बर' हाय होनदों हाय मनिका आगै मा खबर? ओंखाम जाबायना जायाखै आरो मा ओंख्रि जाखो अननानै खोन्थाहरदो आरोना. किटुका लाइफस्टाइल हाय होनदों. SM प्रडाक्सन हाय आब' हाय आगै मा खबर? SM प्रडाक्सन. ओमफ्राय मा ओंख्रि जाखो अननानै खोन्थाहरदो. गाबोन फै स्कुल गैयाबा न दङ. मन्जुलि ब्रह्म मा ओंख्रि? जोंहा दालि दाउदैमोन आरोना.
ओमफ्राय नोंसालाय मा ओंख्रि जानाय मोनजुलि? किटुका लाइफस्टाइल नमस्ते प्रनाम जी हा नमस्ते देरासात बय अबाव दं? बिथिं अबाव? मिना मिना सोर खिलें? अंगनबादि लानियाव आं नामखौ मिथियाना देरासात बय माबोरै दं बाजै होनना दं मोजाङैनो दं ओमफ्राय नोंहालाय माबोरै दं खबरा? मनजुलि ब्रह्म लाइक होबाय होनो थेंक इउ स' माच मनजुलि लाइक होनायनि थाखाय। रंजालि ब्रह्म गुड आफ्टारनुन आब' औ गुड आफ्टारनुन आगै मा खबर थेंक इउ स' माच आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय आरो मा ओंख्रि जाखो अननानै खोन्थाहरदो आरो ना। मनिका बर' मा ओंख्रि सोंहरदों जोंहा ना जोंहा दालि दाउदैमोन आरोना ओमफ्राय नोंसालाय मा ओंख्रि जानाय आगै? एस एम प्रडाक्सन मोजां आब' होनदों औ आंहाबो मोजां दंथ'यो दे। इयन बर' ट्रेक्टर ब्लग बहा दं औ आङो ना न'आवनो दं आरोना ओमफ्राय नोंहा मा खबर आगै इयन मा ओंख्रि जाखो अननानै खोन्थाहरदो। बिरसन अफिसियेल हाय आब' होनहरदों हाय आगैजोन मा खबर थेंक इउ स' माच आरोना आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय ओमफ्राय मा ओंख्रि जाखो दिनै? मनजुलि ब्रह्म जोंहा सबाय मैद्रु आरो कबि भाजा होनहरदों औ गोथाव आरोना जोंहा दालिसोमोन। एस एम प्रडाक्सन आलु दालि बयलार भिडिअ बानायदो नुसिगोन औ नंगौ नामा दे नायगोन। गोथाव आरोना गोथाव किटुका लाइफस्टाइल 74 प्लास वान दान कर दिया है जी 75 जाबाय नामा औ थेंक इउ स' माच किटु दान करने के लिए आरो नै जोंहा किटुखौ जाय सापर्ट गैया खालामना हो आरोना गोदान आरोना सापर्ट मोनगोन। किटु जी को सपोर्ट कर दीजिए किटु जी भी सपोर्ट करेंगे जो सपोर्ट नहीं है। मनिका बर' लाफा अमा भाजासो आब' नंगौ नामा गोथाव आरोना अमा बेदरजों लाफाजों बेसेबा गोथाव जाखायो। इयन बर' ट्रेक्टर ब्लग हेलौ होनना दं हाय आगै मा खबर मा ओंख्रि जाखो इयन बर' अननानै खोन्थाहरदो आरोना। बिरसन अफिसियेल हाय आब' होनदों हाय आगै आं फरायखांबायमोन नामा इखो मिथिला आरोना मा खबर रंजालि ब्रह्म खबर सबर आब' खबर सबर आब' इयन बर' जोंहा बयलार आब' नंगौ नामा गोथाव आरोना अमालाय सोरहाबा बयलार सोरहाबा अमा। बिरसन अफिसियेल मोजां जोंहा फुलकबि आलु औ नंगौ नामा आगै एस एम प्रडाक्सन दे आंखौ सापर्ट खालामदो सोरबा सापर्ट खालामाखैबा होनना बुंहरदों जोंहा एस एम प्रडाक्सनखौ सोरबाफोर सापर्ट खालामाखैब्ला गैयाब्ला अननानै सापर्ट खालामना होदो आरोना एस एम प्रडाक्सन चेनेलखौहाय। किट्टू जी एस एम प्रोडक्शन चैनल को अगर सपोर्ट नहीं है तो सपोर्ट कर दीजिए। शॉर्ट भिडिअ नुगोन प्लिज सापर्ट होनांगौ जानांगौ आरोना शर्ट भिडिअ नुगोननो जोंहा एस एम प्रडाक्सनाव सापर्ट खालामना होदो जोंहा एस एम प्रडाक्सना गोदान भिडिअ हगारदो जानांगौ। गोथांनि लामा आंनिखौबो साबसक्राइब खालामाबो औ जोंहा गोदानसो नामा आगैया गोथांनि लामा चेनेला खालामना होदो आगै ओमफ्राय आंबो बेक खालामगोन कमेन्ट हरनानै दोनहर ओमफ्राय जाय जयेन जानो हागोन जोंहा गोथांनि लामा आगै गोदान जानांगौ खोमा आरोना ओमफ्राय गोदान नङाबा जेबो नङा जाय जायनियाव गैया अननानै साबसक्राइब खालामना होदो आरोना गोथांनि लामा चेनेलखौहाय। ओमफ्राय किट्टू का लाइफस्टाइल दीदी जी आप मेरी वीडियो देखना जी ओके ठीक है हम देखेंगे कल देखा था आज भी देखेंगे ठीक है बाद में देखेंगे ठीक है। रिमाश्री यूट्यूब चेनेल हाय रिमाश्री मा खबर थेंक इउ स' माच आरोना आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय गुड आफ्टारनुन होनदों जोंहा गुड आफ्टारनुन आगै। गोथांनि लामा इयन बर' आं होनहरदों इयन बर'आनो नामा आं गुबुन आइडि आरोना
जेबो नङा बेदोबो आगैया सापर्ट खालामना होब्लानो जाबाय आरोना ओमफ्राय बेबो चेनेल दङब्ला बेखौबो सापर्ट खालामना होदो जाय जायनाव गैया ओमफ्राय गोथांनि लामा आगैयाबो इयुन बर'आ सापर्ट खालामना होब्लानो जाबाय किटु का लाइफस्टाइल नेट की दिक्कत है जी ओ मेरी भी ये सही है नेट प्रॉब्लम होती रहती है घर पे ज़्यादा नेट नहीं लगती है कम लगती है इसलिए लाइफ में बहुत दिक्कत होती है सान्दुं फैबाय आरोना र' आं एसे खिथांनि दावथ्रोदलांनोसै सान्दुं नांदो मेरी किट्टू का लाइफस्टाइल मेरी चैनल पर आने को कहना जी हाँ हाँ कहती हूँ जय जय अरना मैंने बोरो भाषा में किया कहा था ना इसलिए आपको समझ में नहीं आया होगा किट्टू जी चैनल को जो सपोर्ट नहीं है सपोर्ट कर दीजिए किट्टू का लाइफस्टाइल चैनल को भी सपोर्ट कर दीजिए प्लीज़ और किट्टू जी भी बैक करेंगे जाय जाय आरोना किन्तु जिनि चेनेलखौबो सापर्ट खालामना होदो आरोना बेबो बेक खालामफिनगोन आगैमोन अन्नानै सापर्ट खालामना होदो एसएम प्रडाक्सन प्लिज सापर्ट होननानै जोंहा एसएम प्रडाक्सनखौबो जाय जाय सापर्ट खालामाखै सापर्ट खालामना होब्लानो जाबाय आरोना मनिका बर' आब' आंनिखौबो सापर्ट खालाम औ जोंहा मनिका बर' चेनेलखौबो जाय जाय सापर्ट खालामाखै अन्नानै सापर्ट खालामना होदो आइबि हेल' आब' नोंथों मा खबर मोजां आगै नोंहालाय मा खबर थेंक इउ स' माच आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय आइबि चेनेला गोदान नामा आगै गोदानब्ला आंनि चेनेलखौबो सापर्ट खालामना होदो आरोना ओमफ्राय नोंनिखौबो आं खालामहरगोन कमेन्ट हरना दोनोब्लानो जाबाय ओमफ्राय नै जोंहा आइबि सोरनिबा ना गुबुन आइडिजोंसो हरदों मोनथिला आरोना जैयानो जायाथोला गुबुन आइडिजों हरदोंब्लाबो सापर्ट खालामना होब्लानो जाबाय ओमफ्राय मा ओंख्रि जानाय आगै आइबिया अननानै खोन्थाहरदो आरोना किटुका लाइफस्टाइल 161 प्लस 1 सब नुदों जोंहा किटु जी को सपोर्ट कर दीजिए प्लिज आरो सापर्ट खालामनानै कमेन्ट हरो आरोना जाय जाय सापर्ट खालामदों किटुनि चेनेलखौहाय सापर्ट खालामना होदो एसएम प्रडाक्सन मनिका सापर्ट प्लिज नुदों जोंहा मनिकाखौहाय एसएम प्रडाक्सना सापर्ट खालामहरदों आरोना मनिका आगैया दङब्ला सापर्ट खालामना होब्लानो जाबाय मनिका बर' आब' नों बहानि औ आङो आरोना आं बाक्सा डिस्ट्रिक्टनि आरोना आगै ओमफ्राय बरपेटा रडनि आङो ओमफ्राय नोंलाय अबे जायगानि अननानै खोन्थाहरदो आइबि लाफा आलु भाजासो औ नंगौ नामा गोथाव लाफा मैगं गोथाव जाखायो नालाय ओमफ्राय अबे जायगानि आरोना आइबि आगैया अननानै खोन्थाहरदो गोथांनि लामा आं मोननै चेनेलजों आंनि लाइफ नायबाय नोंनि लाइफ नायबाय इयुन बर'दोबो नायबाय शेयारबो खालामबाय थेंक इउ स' माच आरोना आगै रियेल नामा मा आं मिन्थिला आरोना अबे मोनसेया गोथांनि लामाया अबे मोनसेया नोंहानि नों रियेल नामखौ नों खोन्थाहरजागोनबा खोन्थाहरदो आरोना थेंक इउ स' माच आरोना शेयार खालामना आरो नायनायनि थाखाय सापर्टबो खालामना होब्लानो जाबाय आरोना आगै मोननै चेनेलजोंबो मन्जुलि ब्रह्म आंना दंखायो एस एम होनहरदों जोंहा मन्जुलि ब्रह्मनाव एस एम चेनेला दंखायोनो आरोना ओमफ्राय निजोम ब्लग मा खबर फ्रेन्ड होनहरदों मोजां आंहा ओमफ्राय नोंहालाय मा खबर मा ओंख्रि जाखो निजोम ब्लग अननानै खोन्थाहरदो आइबि आं जांगिला नार्जारिसो आब' औ नंगौ नामा जांगिला नार्जारि आरोना ओमफ्राय आंखौबो सापर्ट खालामना होदो आरोना आगै बे चेनेलजोंबो ओमफ्राय नोंहानि आइडिजों कमेन्ट हर जुदि सापर्ट नांगौब्ला नायियावबो चेनेल दङ आगै खोन्थाहरदो आरोना बेयावबोहाय भिडिअ होदोंबा बेखौबो सापर्ट होनो खोन्थागोन आङो मनिका बर' आब' चिरांनि आं औ नङा आगैया चिरांनि आरोना ओमफ्राय
आइबि नोंस्रालाय मा ओंख्रि? जोंहा दालि आरो दाउदैमोन आरोना, दालि दाउदैमोन। आइबि चिरां बिजनि आब' जोंना। औ नंगौ नामा आगै? चिरां बिजनिनि आरोना। एस एम प्रडाक्सन आइ बि सापर्ट प्लिज होनहरदों जोंहा। एस एम प्रडाक्सना आइ बि चेनेलखौहाय सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना आगै। खालामना होब्लानो जाबाय। गोथां लामा इयुन बर' आंनि रियेल नेम होनना बुंहरदों। औ इयुन बर'आ गोथांनि लामानि रियेल नेम आरोना आगैना। थेंक इउ स' माच आगै खोन्थाहरनायनि थाखाय। एस एम प्रडाक्सन गोथांनि लामा सापर्ट प्लिज होनहरदों जोंना एस एम प्रडाक्सना। गोथांनि लामाया आगै जांगिलानो आरोना। आगै जांगिला बर' नाम दंना, बर'मोन ना बे चेनेल मेन चेनेलनि मुङा। आइबि आंना बेल'खा आब'। औ आइबिना बेल'खानो आरोना। आइबि अके एस एम होनहरदों जोंहा। निजोम ब्लग मोजां आंनाबो मास खोन्थाहरनो थाखाय। ओमफ्राय मा ओंख्रि जाखो आगै निजोम अननानै खोन्थाहरदो। मोथा मोथि नांफैबाय दं। थांबाय नामा माबाया? केटुजिया थांबाय नामा? सान्दुं मोथा मोथि जाजोब्बाय कमेन्टआनो गैला सं। आंनाव सापर्ट जाफैलायलालायो गोमालायबाय। सापर्ट जाफैयाखै नामाहाय आंनावलाय। एस एम प्रडाक्सन आइ बि प्लिज सापर्ट होनहरदों आरोना। किटुका लाइफ स्टाइल अन होनहरदों। जोंहा किटु चेनेलखौहाय सापर्ट खालामबायबा कमेन्ट हरना दोनहर आरोना। किटुजि को भी सपोर्ट कर दीजिए जिसको सपोर्ट चाहिए। गोथांनि लामा एस एम प्रडाक्सनखौ आंनि भिडिअ'आव कमेन्ट खालामनो खावलायहरनाय जाबाय। जोंहा गोथांनि लामा आगै माने बेखौनो होनसै आरोना आं नामखौ। गोथांनि लामाया एस एम प्रडाक्सनखौ गावनि भिडिअ'आवहाय सापर्ट खालामहरनो कमेन्ट खालामहरनो थाखाय खावलायहरदों आरोना। एस एम प्रडाक्सनखौहाय कमेन्ट हरना दोनहरबानो जाबाय सापर्ट खालामनानै। किटुका लाइफ स्टाइल अन हेजि जोंहा अन हेजि होनहरदों जोंहा किटुका लाइफ स्टाइल। किट्टू जी आप कहाँ से हो? एलबिना बरगयारि हाय आब' होनहरदों। हाय आगै मा खबर? थेंक इउ स' माच आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय। मा ओंख्रि जाखो आरोना आगै अननानै खोन्थाहरदो। किटुका लाइफ स्टाइल आपके यहाँ कितना टाइम हुआ है जी? हमारे यहाँ कितने बजे है अभी? 2:47 हो गया अभी। 2:47 बज गया है। और आप कौन सी जगह में रहती है? मिउजिक प्रडाक्सन हेल' आब' होनहरदों। हाय आगै थेंक इउ स' माच आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय। मा खबर आगै मिउजिक प्रडाक्सन?
माबा मबाइलानो टाच जाया जाया जादों। मनिका बर' एस एम आंखौ सापर्ट खालाम। जोंहा मनिका बर'आ गैया एस एम खौहाय सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरो ना। मिउजिक प्रडाक्सन आंनिखौबो नायदो आब' सम सम होनना बुंहरदों। औ नायगोन आगै आं सम मोनब्लानो नायो आरोना। ओमफ्राय माने समानो थोस्लाबा आरोना ओरैबायदि जाहैयो माने नायो आं भिडिअखौ होनाया ओमफ्राय मालाबा मालाबा थालाङो सम जास्लाबियाव नायख'जोबनोबो हाया नालाय। ओमफ्राय नायगोन आरोना आं दायो नायगोन आगै। एलबिना बरगयारि दे लोगोफोर आंखौबो सापर्ट खालामना होदो। जोंहा एलबिनानिखौबो जाय जाय सापर्ट गैया अननानै सापर्ट खालामना होदो आरो ना। सान्दुं आं होसोबाय दङ दसे बायथिं मोनहैजोबलायबाय नै दसेनो जोंहा अबेमोन लायो एलबिना जोंहा एलबिना बरगयारिनि चेनेलखौबो जाय जाय सापर्ट गैया अननानै सापर्ट खालामना होदो आरो ना। मिउजिक प्रडाक्सन माथो नायथारला आब'। नायगोन आगै मालाबा सम जाया ओमफ्राय मालाबा थालाङो माने ओरैबायदि गोबां जायो नालाय नायथ'जोबनो हाया आरोना आगै गाज्रि मोननो नाङा। नटिफिकेसनाबो गोबां जायो नालाय ओमफ्राय माने नायख'जोबनो हाया समा माने नायबाय थानो हाया आरोना सर्ट सर्ट टाइम मोनोना टाइम मोननायावनो आं नायो आरोना। ओमफ्राय नायगोन आङो मिउजिक प्रडाक्सनखौबो। किटुका लाइफस्टाइल आपके साथ जुड़े हैं जी उन सबको राम राम जी। राम राम किट्टू जी थैंक यू सो मच। जुड़े हैं ना हमारे साथ और सपोर्ट कर दीजिए आपको भी सपोर्ट मिलेगा। और आप कहाँ स्टेट पे रहती हो तो प्लीज़ आप बता दीजिए। मेरे को ज़्यादा हिंदी नहीं आती है। कतिया हिंदी आती है मेरे को। मनिका बर' आब' आंनिखौबो नायना लाइक आरो कमेन्ट खालाम प्लिज आब'। नायगोन आगै नोंनाथ' आंना सापर्ट दंखायो नालाय नायगोन आङो। ग्रेजि के बिटा आंखौबो सापर्ट खालाम लोगोफोर होनदोंनो। हाय दाउ माखाबो दावराव। ओमफ्राय क्रेजि बिटा चेनेला गोदानसो नामा मोनथिला आरोना। आगैया जुदि आंनाव गोदान फैदोंब्ला अननानै आंनि चेनेलखौबो सापर्ट खालामना होदो आरोना। आंबो बेक खालामफिनगोन कमेन्ट हरना दोनहर। खायसे खायसे माने ओरैबायदि नामफोरा एखे सेम सेम दंफ्रामजोबो नालाय ओंखायनो कनफिउस जायो आरोना अबे मोनसेया दङना गैया सापर्ट दंखायोना गैया कनफिउस जायो आरोना। गोबाङानो फ्रायानो एखे दङ आरोना। जेबो नङा थेंक इउ स' माच आरोना। हा जाखांबाय आबै अबाव थांनो दे। निजोम ब्लग दे बयबो सापर्ट खालामलायदो। औ जोंहा सापर्ट खालामलायदो आरो है दाउआ माबा दावराव खालामबाय दं। साला खाथियावसो दावराव खालामफैबाय दं आरोना दाउआ। नेटवर्क प्रब्लेम जालायबाय आरोना आंना आगैमोन नेटानो दसेनो थांना होबाय थायो। एस एम चेनेल हाय आब' आंसो फैफिनबाय। औ थेंक इउ स' माच आगै फैनायनि थाखाय। जोंहा एस एम चेनेल आगै फैबाय। किटुका लाइफस्टाइल भारत देश से है जी हाँ आप भारत से ही हो पर आप कौन सी स्टेट में रहे हैं प्लिज बताओ। जि एम बड' दासो फैदो आंहा। औ थेंक इउ स' माच आगै जि एम बड' आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय। मा खबर आगै जि एम बड' ओंखाम जाबायना जायाखै अननानै खोन्थाहरदो आरोना। एस एम चेनेल दे अननानै आंखौबो सापर्ट खालामदो। औ दे जों नोंसोरो सापर्ट खालामलायदो आरोना आगैमोन सोर सोर सापर्ट गैलाया अननानै सापर्ट खालामलायदो नोंसोरो कमेन्ट हरलायदो। गुड जि एम बड' रेन्ज मारि होनहरदों। औ आं रेन्ज मारिबाय दे आगै मारिबाय आरोना दायो नेक्स्टआव जाहैगोन।
गोथांनि लामा आब'ना न'खराव सोर सोर दं? जोंहा न'खराव गासै 7 जन जायो आरोना आगै थांजोब्बायसो जों लाइफ स्ट्रिमाव सासेल'सै नेटवर्कआनो प्रब्लेम होबाय थायो नालाय जोंहा 7 जन जायो आरोना जियानो जाला लां खोन्थानोसै फरायनानै 7 जन जायो जोंहा बिजावजालि दङ बिसा बोराइ साथाम आरोना ओमफ्राय फिसाला सासे दं ओमफ्राय जोंहा साथाम फिसाला सासे ओमफ्राय आइ दं आरोना बिखुनजो दङ आबा गैला 7 जन जायो टटेल ओमफ्राय किटु का लाइफस्टाइल हरियाणा में हिसार शहर के गांव में ओ आप हरियाणा से है हरियाणा से इतना दूर से तो थैंक यू सो मच आरोना कहने के लिए थैंक यू सो मच आइ बि मनिका बर' आंखौ सापर्ट खालामलाय होनना बुंहरदों औ जोंहा आइ बि चेनेला मनिका बर'खौहाय सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना नै थांजोब्बाय रावबो गैला थेवबो आं कमेन्टखौ फरायथारनोसै आरोना आगैमोन जाय जाय थांफिनो फैफिनदो आरोना अननानै ना नेटवर्कआ प्रब्लेम होयोना ओंखायनो थांफिनजोबो एलबिना बरगयारि गोथांनि लामा सापर्ट खालामना होदो आंबो बेक खालामगोन हरदोंमोन आरोना एलबिना बर'खौहाय जिएम बड' रेन्ज मारिदोंमोनस' आं जाहैयाखै माथो सा मारिदोंमोनथ' आगै ना जायाखैसो मारिखादो दे दायो जागोन इयो उनावहाय किटुका लाइफस्टाइल होनहरदों जिएम बड' रेन्ज मारिखांबाय आगै हरियाणा स्टेट हे आंना सोंनाया जायाखै आरोना खनसे स्टेट मे हरियाणा स्टेटआनोखा ओमफ्राय खनसे होननाय सोंहरदो आरोना खिथाखांबाय होनदां हरियाणा स्टेट है दीदी जी हाँ समझ में आई आप हरियाणा से हो इतनी दूर से कभी असम पे भी आओ घूमने के लिए असम पे भी आ जाओ कभी ग्रेजी अबिता सापर्ट खालामाखै सापर्ट खालामखानायसो आब' नंगौ नामा आगै थेंक इउ स माच आरोना खोन्थाहरनायनि थाखाय खायसे खायसेखौ माने कनफिउस जायो आरोना ओरैबायदि गोबां जायो नालाय नामफोरा बेलेग गोबाव जानायदो ओमफ्राय नायबाय थानाय जायाबा बावगारो आरोना ओमफ्राय आगैनि चेनेलखौ माने गोदान खोमा होनना सानदों आरोना आङो जिएम बड' दाउ गाबलायदो दाउआ खाथियाव दंफैयोमोन गाबफैदो किटुका लाइफस्टाइल नमस्ते नदो इन्डिया जी हा नमस्ते गोथांनि लामा नोंनि चेनेलआ मनिटाइज जाबायना जायाखै आबौ जायाखै आगै जेबोआनो जायाखै आरोना वाच टाइमानो जायाखै आंना किटुका लाइफस्टाइल सबके मेरे चैनल पर आने जी अन जी जोंहा किटुजिनि चेनेलावहाय सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरबाय दं आरोना किटुजिया अननानै जाय जाय सापर्ट गैया खालामना होदो किटुजियाबो सापर्ट खालामो आरोना बे आंबो मैया खालामदो बेनिखौ बेबो आंनिखौ खालामफिनबाय आरोना किटुजी का चैनल को भी जो सपोर्ट नहीं है सपोर्ट कर दीजिए प्लीज़ हम सबको रिक्वेस्ट कर रही है जो मेरी फ्रेंड्स है यहाँ लाइव स्ट्रीम में है किटुजी का चैनल को भी सपोर्ट कर दीजिए और किटुजी भी ज़रूर बैक कर देंगे प्लीज़ सपोर्ट कर दीजिए फोरमायहां जमुना ब्लग आं बुजिलालै दिनै गाज्रि दामोन ना मा होनखो बुथिलालै दिनै गाज्रि दामोन बुजियासै आरोना फोरमायहां जमुना ब्लग आगै मा होनहरखो अननानै खेबसे हरफिन बुजिना मोनाखै आं ना बुथिलालै ना मा होनखो ना बुजिलालै दिनै गाज्रि दामोनसो होनखो ना मा होनखो आगै आं बुजिना मोनासै आइ बि चैनल किटुका लाइफस्टाइल प्लीज सपोर्ट मी जोंहा आइ बि चैनला किटुजी को आई बी चैनल सपोर्ट करने के लिए कहा है प्लीज़ सपोर्ट कर दीजिए आई बी चैनल को स्वर्गियारि अफिसार हेल' आब' होनदों हाय आगै मा खबर स्वर्गियारि थेंक इउ स माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय प्रडाक्ट
मा होनो पदुस्रि मुसाहारि बिसोर हाय आब' मा ओंख्रि जाखो आगै जोंहा दिनै दालि दाउदैमोन आरोना ओमफ्राय नोंस्रालाय मा ओंख्रि जाखो अननानै खोन्थाहरदो। एसे स्टेटास लाइक दान आब' थेंक इउ स' माच आगै लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय सोरबाफोर लाइक होआखैब्ला लाइक होनानै होदो आरोना। स्वर्गियारि अफिसियेल लोगोफोर प्लिज आंखौबो सापर्ट खालाम। जोंहा स्वर्गियारि अफिसियेलखौबो जाय जाय सापर्ट गैया अननानै सापर्ट खालामना होदो आरोना। स्वर्गियारि अफिसियेल आब'आ बबेनिमोन? आङो बाक्सा डिस्ट्रिक्टनि बरपेटा रडनिमोन आरोना आगै ओमफ्राय नोंलाय अबे जायगानिमोन अननानै खोन्थाहरदो। सान्दुङा फैलाय आंलाय गोसा होसोबाय दं आरोना सान्दुङा ओरै थांबाय दं नालाय। मोनालायसिगोनानो आरोना साना दसेनो थाङो। दसेनो मोनायो दसेनो थाङो दसेनो हरा गोलाव साना गुसुं नालाय दसेनो थाङो साना। खैथा जाखोथाय 3ता जाबाय। दसे थाबावनोसै आं बारा गोबावखौनो थानो हाया आरोना समनि थाखायनो जानाय लोंनायावनो साननियानो मोनाखायो 2तायानो जाखायो जानायावनो। ओमफ्राय लाइफआव दसे मालाबाथ' फैनोनो सबखौनो जाया जानाय लोंनायावनो मोनाखायो सुला सुलियावनो। ओमफ्राय दायो आरो दसे सम मोननायखाय फैबाय ओमफ्राय दायो नै दसेनो मोनालायसिगोनसो आरो खामानिया जालायसिगोन आरोना दसे दसेनो मोनायो। स्वर्गियारि अफिसियेल आं नलबारि डिस्ट्रिक्टनि आबौ जोंहा स्वर्गियारि अफिसियेला नलबारि डिस्ट्रिक्टनि आरोना आगैया। अनन्त क्रियेसन हाय आब' आंहा दासो थेंक इउ स' माच आगै आंनि लाइफसिमाव फैनायनि थाखाय ओमफ्राय दिनै मा ओंख्रि जाखो आरोना आगै अनन्त खोन्थाहरदो। गोथांनि लामा आंनि चेनेलाव 200 वाट्सनि गोनांथि बुंना होदो आब' औ नंगौ नामा आगैनो माबाल'सो नांसिगौ आरोना 200 वाट्स टाइम नांबावगौ नामा ओमफ्राय मनेटाइस जासिगोन होनब्ला अब्ला आगैनिखौ जोंहा जाय जाय लाइभ स्ट्रिमाव दङ आंनि लाइभ स्ट्रिमाव अननानै जोंहा आगै गोथांनि लामा चेनेलाव ना बेनि गोथांनि लामा चेनेलखौहाय अननानै फुल वाच खालामहैयो आरोना थांनानै भिडिअखौ नायहै फुल वाच खालामना हो गासैबो जोंहा आगैना 200 वाट्स टाइमल'सो नांसिगौ अननानै गासैबो फुल वाच खालामना हो आंबो दायो थांनानै वाच खालामना हैगोन फुल वाच प्लिज गासैखौबो आङो खावलायहरबाय अननानै वाच खालामना हो आरोना फुल वाच जाहाथे थाबैनो जाथों बिदिनो सासे सासे जौगालांबाय थाथों आरोना सासे सासे जालांथों नोंबो आंबो गासैबो सापर्ट खालामलायदो अननानै वाच खालामना होदो गासैखौबो बुंहरबाय आरोना अनहरदो गासैबो प्लिज गोथांनि लामा आगैनिखौ एसे स्टेटास सोरबा गोदानब्ला अननानै सापर्ट खालामफै जोंहा एसे स्टेटास आगैखौ जाय जाय गोदान सापर्ट खालामना होब्लानो जाबाय आरोना। पदस्रि मोसाहारि जोंहा लाइ लाफासोमोन आब' नंगौ नामा आगै गोथावसो दायोथ' आरो लाइ लाफायानोसै आरोना ओंख्रिया। हेल' आइबि हेल' अल फ्रेन्ड आंनि चेनेलखौबो सापर्ट खालामफैलाय होनना बुंहरदों जोंहा एसेमा मायामोनथाय हेल' अल फ्रेन्ड आंनि चेनेलखौबो सापर्ट खालामफैलाय होनना बुंदों जोंहा आइबि चेनेला स्वर्गियारि अफिसियेल मा ओंख्रि जाखो आब' जोंहा दाउदै दालिमोन आरोना आगै किटुका लाइफ स्टाइल होनहरदों स्वर्गियारि अफिसियेल आइबि हेल' होनहरदों जोंहा स्वर्गियारि अफिसियेला आइबिखौ हेल' होनहरदों अनन्त क्रियेसन जोंना ओंख्रिया आलु दाउ ओमफ्राय ना एवनायसोमोन आब' नंगौ नामा गोथाव आरोना दाउबो ओमफ्राय आलु एवनाय मामोन लायो आलु दाउ ओमफ्राय ना एवनायबाव आरोना स्वर्गियारि अफिसियेल गोथांनि लामा हेल' होनहरदों हाय माबा सरि आंहासो हाय होनहरलायलांबाय जोंहा स्वर्गियारि अफिसियेल आगैया गोथांनि लामाखौ हेल' होनहरदों आइबि हाय स्वर्गियारि होनहरदों ओमफ्राय जोंहा आइयाबो हाय स्वर्गियारि होनहरदों
एस पि स्टेटास हाय आब' होनहरदों हाय आगै मा खबर आरबि इउटुब चेनेल हाय बाजै मा ओंख्रि जाखो थेंक इउ स' माच आरबि इउटुब चेनेल लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय जोंहा दिनै दाउ दालिमोन आरोना ओमफ्राय नोंस्रालाय मा ओंख्रि जाखो सरगियारि अफिसियेल मा जाखो आब' होनहरदों मा जाखो माने आङो नेटाबो प्रब्लेम जादों ओमफ्राय बिथिं सान्दुं फैबाय थानायखाय आङो दोरोदबोबाय दं आरोना सान्दुं फैबाय दं एस पि स्टेटास अननानै बयबो सापर्ट खालामदो अननानै प्लिज आं बेक हरफिनगोन जोंना एस पि स्टेटासखौबो जाय जाय सापर्ट खालामाखै अननानै सापर्ट खालामना होदो आरोना ओमफ्राय जोंना एस पि स्टेटासाबो बेक खालामफिनगोन होनना बुंहरदों सापर्ट खालामलायदो नोंसोरो आगैमोना जाय जाय सापर्ट गैया सापर्ट खालामलायदो जे बड' स्टेटास हाय आब' मा खबर होनदों थेंक इउ स' माच आगै मोजां आरोना आंहा खबरा ओमफ्राय नोंहालाय मा खबर मा ओंख्रि जाखो मनिका बर' हेल' गोदाननि लामा आंनिखौबो सापर्ट खालाम आगै होनहरदों जोंहा मनिका बर'आबो गोथांनि लामाखौ सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना एस पि स्टेटास गोथांनि लामा सापर्ट खालामबाय आं नोंनिखौ अननानै बेक खालाम हरफिनदो प्लिज जोंहा एस पि स्टेटास चेनेला गोथांनि लामाखौ सापर्ट खालामबायनो आरोना ओमफ्राय बेक खालाम हरफिननो थाखाय खावलायहरदों बेक खालामना होब्लानो जाबाय गोजांहांबायसो मोनाहांबाय नालाय गोजांहांबाय आरोना दसेनो मोनायो अनन्त क्रिएसन आब' नोंना चेनेला मनिटाइज जाबायना जायाखै जायाखै आगै आंना जेबोआनो जायाखै आरोना वाट्स टाइमानो जेबोआनो जायाखै मनिका बर' हेल' गोथांनि लामा आं नोंखौ सापर्ट खालामबाय आंखौबो सापर्ट खालामदो जोंहा मनिका बर' चेनेला गोथांनि लामाखौहाय सापर्ट खालामबायनो आरोना ओमफ्राय बेक खालामफिननो थाखाय खावलायहरदों बेक खालामना होब्लानो जाबाय आइ बि एस पि स्टेटास बेक सापर्ट खालामदो नोंनिखौ खालामबाय जोंहा एस पि स्टेटासखौ आइ बि आ खालामबायनो आरोना बेक खालामनो थाखाय खावलायहरदों एस पि स्टेटास मोजां आंथ' आब' खबरा दासान्दि नांगौ नामा आगै आंनाबो दंथ'यो मोजाङानो आरबि इउटुब चेनेल बाजै जोंनि जामा जे एम आर ग्रुप प्रडाक्सनाव मायासो मोनसे शर्ट फिल्म होदों नायाखैबा नायदो दे जोंनि जे एम आर ग्रुप प्रडाक्सनाव मैयासो मोनसे सर्ट फिल्म होदों नायाखैब्ला नायदो औ दे नायगोन आगै ग्रुपाव आरोना जे एम आर ग्रुपाव नायगोन दे आं नायाखैना नायगोन नुसनाखै जानांगौ नायगोन आं दायोहाय नायगोन दे आइ बि मनिका बेक सापर्ट खालामदो जोंहा आइ बि चेनेला मनिकाखौहाय बेक खालामफिननो थाखाय खावलायहरदों आरोना बेक खालामना होब्लानो जाबाय आरबि इउटुब चेनेल आरो सापर्ट खालामना हो बाजै बे चेनेला गोदान नामा जायबा भिडिअ गोदान होदों बेयो चेनेला गोदान नामा गोदानबा सापर्ट खालामगोन दे सान्दुङा होसो बोलायबाय एस पि स्टेटास खालामबाय आइ बि होनहरदों जोंना एस पि स्टेटासा खालामबायनो आरोना आइ बि चेनेलखौ
थेंक इउ स' माच आरोना खोन्थाहरनायनि थाखाय आइबि ओमफ्राय थेंक इउ एसपि होनहरदों जोंहा आइबिया थेंक इउ होनहरदों एसपि चेनेलखौ गोथांनि लामा जायनो सापर्ट नांगौ आंनि भिडिअ'आव कमेन्ट खालाम जोंहा गोथांनि लामाया जायनो सापर्ट नांगौ गावनि भिडिअ'आव कमेन्ट खालामनो थाखाय खावलायहरदों अननानै फुल वाच खालामना होदो गोथांनि लामाखौ बेना मनिटाइज जासिगोन आरोना बारा गोबां नांलानो अननानै वाच खालामना होदो आरो सापर्ट नांगौब्ला वाच खालामनानै कमेन्ट हरना दोनहरदो आरबि इउटुब चेनेल बाजै गोदान आं दा लिंकखौ हरगोन दे नोंनि नाम्बाराव जागोन दे आगै हरना दोनहर आरोना दायो लिंकखौ हरना दोनहर आङो दायोहाय नायगोन आरोना मनिका बर' आइबि आं नोंनिखौ सापर्ट खालामबाय आंखौ सापर्ट खालामदो जोंहा मनिका बर'आ आइबि चेनेलखौ सापर्ट खालामबायनो आरोना गावखौबो बेक खालामफिननो थाखाय खावलायहरदों बड' स्टेटास हाय आब' होनहरदों हाय आगै मा खबर थेंक इउ स' माच आगै आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मा ओंख्रि जाखो आगै बड' स्टेटास अननानै खोन्थाहरदो आरोना जोंहा सासे फैबावदो आरोना आगैमोन जाय सापर्ट गैया सापर्ट खालामदो नोंसोरो एसपि स्टेटास गोथांनि लामा प्लिज बेक सापर्ट खालाम हरफिनदो अननानै जोंहा एसपि स्टेटासआ गोथांनि लामाखौ सापर्ट खालामबायनो आरोना अननानै बेक खालामफिननो थाखाय खावलायहरदों बर' सिआरपिएफ लाइभ बाजै मा खबर होनदों मोजां आगै नोंहालाय मा खबर थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय जोंहा बर' सिआरपिएफ चेनेलखौबो जाय सापर्ट गैया अननानै सापर्ट खालामना होदो आरोना मनिका बर' खालामबाय होनहरदों जोंहा आइबिया मनिका बर'खौहाय खालामबायनो आरोना खोबना दोनाखै बड' स्टेटास आलु नासोमोन आब' नोंसिनालाय ओंख्रिया आब' जोंहाबो दालि दाउदैमोन आरोना आगै दे आगैमोन नोंसोर सापर्ट खालामलायबाय था आरोना आङो नाखौ खोबना फैनो दानो मावजिया लांगोन नङाबा 1 मिनिट नोंसोरो कमेन्ट हरलायबाय था थांजोब्बाय अबाव मोनथाय हेलौ आं लास्टाव फरायनोसै आरोना रावबो गैला थांजोब्बाय नामा बे लाइभखौ सापर्ट खालामखाय जाय अनलाइन दङ कमेन्ट हरदो आरोना आगैमोन आंना नेटवर्कआ प्रब्लेम जादोंमोन नालाय आरो सानै दंबावो कमेन्ट हरदो आगैमोन प्लिज हाय दसे थाबावनोसै आं बारा गोबाव थाला आरोना दसे थाबावनोसै मा बाबाया ओइ माबा नायनो थांदो फोथाराव बा मिथाइ दामा दामि लाबोदो सं सोर लाबोनाय
बोरो आब' पुलिनो मानो होयाखै होनबालाय आब' बिमानो हैथां बिमानो इयाव दं बिमाया आब' पुलिनो हो होनना बुंथां बिमानो हैथां मादै सिरिनो आब' पुलिनो जानो होनाङा खिथाहैथां थां जाबाथाय बुगोन आं थां आब' पुलि बिमानो हैथां थां सरगियारि गयारि एसपि स्टेटास फेन सापर्ट खालामदों औ आब'आ इसानावसो गेलेहैदो बुरजा मानसि दङ थां इयाव दोनहैथ' थां होनबा दा होनो हागोन थां आब' फैबा न'आव दोन थां न'आव सोना दोनदो ना जोंहा न'आव सोना दोनदो थां दा आब' फैबा होनो हागोन थां मिथाइखौ थां ए नङाबा जाजोबगोन दामा दामि मानसि दङ ना जाजोबगोन नङाबा मिथाइखौ हो दोनहैसै थां प्लास्टिक न'आव दोनहैथो इयाव जागा गैला जागा गैलालै बायगोन लांदो नों सोजोब्बाय गैला थां न'आव दोन थां जाहैग्रो थां मिथाइखौ थां दोनहैग्रो थां होनबा न'आव दोनना फैथां थां मानो इदिलै थां थां सना थां दोनना फै आब'मोनदो गेलेथां ओमफ्राय दोननानै आब'मोनदो गेलेथां लाजिनाङा थां आब'मोना न'आवनो दं सरगियारि गयारि एसपि स्टेटास फेन सापर्ट खालामदो जोंहा एसपि स्टेटासखौहाय फेन सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरो ना मनिका बर' एस स्टेटास आंखौ सापर्ट खालाम ओइ र' उन्दुनो ओंखारबाय नामा गथ'आ मेथाइखौ आं जाजोबगोन नङाबा जोंहा बाबुआ डिस्टार्ब खालाम मनिका बर' एस स्टेटास मेथाइखौ जों हमनाङा मेथाइखौ आंबो जागोन दै होगोन ना होआ एस स्टेटास आंखौ आंबो जागोन मेथाइखौ सापर्ट खालाम आं नोंखौ सिरि थालाय जोंहा मनिका बर'आ एस स्टेटासखौ सापर्ट खालामनो थाखाय आंखौ सापर्ट खालाम आं नोंखौ सापर्ट खालामबाय जोंहा मनिका बर'आ एस स्टेटासखौ सापर्ट खालामबायनो आरोना ओमफ्राय सापर्ट खालामफिननो थाखाय खावलायहरदों खालामना होब्लानो जाबाय आगै थाङाखैब्ला बड'लेण्ड आइजो बोरै आब' खबर होनना सोंहरदों मोजां आगै नोंहालाय मा खबर आगै बड'लेण्ड आइजो मा खबर आगै आरो थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मनिका बर' मा जाखो आब' होनहरदों जेबो जायाखै आगै जोंहा फिसालायाना मिथाइ लाबोनानै डिस्टार्ब खालामफैलायबाय आरोना बिब'नो मिथाइ हैनो होननानै बिब' गैया सावगारि गयारि मनिका फेन सापर्ट खालामदो होनहरदों जोंहा सावगारिया मनिकाखौ सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों मनिका बर' हेलौ आं नोंखौ सापर्ट खालामबाय आंखौ खालामदो सावगारि जोंहा मनिका बर'आ सावगारि आगैखौ सापर्ट खालामबायनो आरोना ओमफ्राय बेक खालामफिननो थाखाय खावलायहरदों ना नेटवर्कआबो प्रब्लेम जाना होबाय थायोलै नेटआ मानो मोजां नाङाबा नेट थाबाबो माने जाया मबाइलाबो हें जाग्रा जाबाय खोमा बोरायबाय नालाय मबाइलानो उन्दुनाङा दै गयारि थेंक इउ मनिका फेन होनहरदों जोंहा सावगारि गयारि बानायबाय मनिका फेन होनहरदों जोंहा बानायबायनो आरोना सावगारि आगैयाबो आगैमोन सेयार खालामना हो आरोना लाइभ स्ट्रिमाव जाय सोरबाफोर फैथो ग्रुपफोराव सेयार खालामना हो अननानै जोंहा सावगारि आगैनाबो 1K जाबायना जायाखैथाय जासिगोन आरोना 1K मनिका बर' थेंक इउ फेन सावगारि गयारि होनहरदों जोंहा मनिकायाबो थेंक इउ होनहरदों आरोना आब'मोनदो गेलेहैथां गेलेया मोनसे जाना नायनो दे मेथाइखौ दे नोंहानिखौ जागोन आं नोंहानिखौ मोनसे जानि
दिजाया जानो गोरलैयालै इयुन बर' ट्रेक्टर ब्लग सोर दं आब' नोंस्रा औ दहाय सोंहरदोंमोन नामा आगैया जोंहा 7 जोन आरोना आगै जोंहा बोराय बुरि ओमफ्राय जोंहा फिसाला सासे दं 3 ओमफ्राय आइ दङ 4 ओमफ्राय जोंहा बिजावजा लिलाहाबो बोराय बुरि ओमफ्राय फिसाला सासे दं आरोना 7 जोन जायो गासै ओमफ्राय नोंस्रालाय आगै ओमफ्राय अबे जायगानि मोनलाय आगै इयुन बर'आ थांजोब्बाय खोमा रावबो गैला सं जाय लाइक होआखै अननानै लाइक होनानै गालांदो आरोना सोरबाथ' आनलाइकसो खालामफिनबाय खोमा आनलाइकसो जाफिनना थाबाय आं बाक्सानियाव जोंहा आं सोंखांबायमोन नामा बाक्सानि आरोना आगैया ओंखायनो इयाव साथाम दंमोन आरोना सानैल'सै थांजोब्बाय नेटानो प्रब्लेम जाबाय थायोना आंना बेबाबो गेलेदो थां मेथाइ जाहैदो जाया बांजानो दे आंनि होआ आब'मोननिखौ जानाङा आंनिखौबो जानाङा नों खैथा लाबोदो आङो मोनबा लाबोदो आंनि भिडिअ नायखांबाय दे नों आब' नोंनि भिडिअ नायखांबाय बुजियासै आं आगैखौ नोंनि भिडिअखौथ' आं नायखांबाय र' नायनाया सिगां ओमफ्राय दायो गोदान होबावनायखौ नायनाय जायाखै आरोना होदोना होआखै गोदान मनिका बर' किटुका लाइफस्टाइला गैला खोमादै आगै थांबाय जानांगौ दहायसो फैदोंमोन नालाय दहायनो ओमफ्राय नेट प्रब्लेम जानायावनो थांबाय इयो अबाव थांनो मिथि जानो आब'मोननो हैजोबगोन मिथाइखौनो आब'मोननो हैजोबो नों मोनजाखागोन सं थांहैथां होनबा मोनसे आब' पुलिनो हैथां मोनसे थां मानसि दङ न'आव दोनैथ' दा होनो हागोन गोबां मानसि दं मेथाइखौ न'आव दोनैथ' दा होनो हागोन बिसोरनो ओमफ्राय नोंहानि आंनियाबो दं लांदो आंनियाबो दं थां गेलेदो जा मोनबा लाबदां मोनबा मोनद' लाबदां आंनो बिजिगो आं बिसियाखै बिदिनोखा मालाय बेफारिनि बोना होनाय जिनायसो इयो जाम्बा बेफारिया बोना होबा जिनाय ओरै प्लास्टिक ओरै बोयोना फ्राद आलायना दोननाय जिनायसो इयो जाम्बा गथ'खौ थांदो हर होमबा आंनो थांदो थां आब'मोनना मानसि गोबां दङ होजोबनाङा सावगारि गयारि इयुन बर' ट्रेक्टर ब्लग खालामदो फेन होनहरदों जोंहा सावगारि गयारिया इयुन बर' आगैखौ मनिका बर' आब' आं बिखौ सापर्ट खालामबाय आंनिखौबो सापर्ट खालाम हो सोरखौ माबाखौ किटुखौ नामा कमेन्ट हरना दोनहर आरोना आगै सापर्ट खालामगोन इयो बेक खालामोमोन हरफिनगोन इयो कमेन्ट मोनब्लानो इयुन बर' ट्रेक्टर ब्लग आं मोननै चेनेल सोलियो आब' गंसे मबाइलदो गोथांनि लामाखौबो सोलियो मोननैबो आंनिनो औ आगै मोननैयावबो भिडिअ हेगारो नामा आगैया मनिका बर' औ आब' कमेन्ट हरना दोनो होमबानो खालामफिनगोन आरोना आगै बियो कमेन्ट मोनब्लानो खालामफिनगोन बियो दसे थाबावनोसै आंबो बारा टाइम थाला आरोना मोनाबायबो 4टासिम हागोन ना हाया थानो आधा घन्टा 4टासिम थानोसै निहा बसुमतारी आंहा दासो फैदों औ थेंकिउ स माच फैनायनि थाखाय आरोना ओमफ्राय मा ओंख्रि जाखो निहा दिनै अननानै खोन्थाहरदो अमा खि मोनामफैदो
आंना नेटानो इथिंजाय नाङा आरो इथिंजाय एसे नाङो ओमफ्राय न' सिङावथ' नांखाथारा नेटानो एकदम मोनायाव समब्लाबो माने फैनो हाया आरोना लाइफआव नेटनि थाखायनो नेटानो नाङा नालाय नेहा बसुमतारी लाफा मैद्रु बयलार भाजि गोथाव मालायसो लाफा मैद्रु आरो बयलार भाजि आरोना जोंहा दिनै दालिसो आरोना दालि दावदैमोन मनिका बर' इयुन बर' ट्रेक्टर ब्लग आंखौ सापर्ट खालामदो प्लिज आं नोंनिखौ मोननैबो सापर्ट खालामबाय जोंहा मनिका बर'आ इयुन बर' आगैनिखौ मोननै चेनेलखौबो सापर्ट खालामबायनो आरोना ओमफ्राय बेक खालामफिननो थाखाय खावलायहरदों आंनिखौबो आगैया मोननै चेनेलजोंबो सापर्ट खालामना हो आरोना ना खालामखानायसो खोमाना आं मोननै आगैना मोननै आइडियावबो हरदोंमोन खोमा दै ना मोननैखौबो सापर्ट खालामदों खोमा आंबो आगैनिखौहाय रावबो फैथारलासो आं थांजोब्बाय नेहा बसुमतारी इयुन बर' आंखौबो सापर्ट खालामलांदो जोंहा नेहा बसुमतारीया इयुन बर' आगैखौहाय सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना सापर्ट खालामना होब्लानो जाबाय मनिका बर' औ आब' आं खालामखाबाय जोंहा मनिका बर'आ खालामखाबायनो आरोना बेक खालामना होफिनब्लानो जाबाय नेहा बसुमतारी भिडिअखौ फुल नायनानै खालामदो औ भिडिअखौबो वाच खालाम आरोना आगैमोन आंनिखौबो वाच खालाम गासैनिखौबो वाच खालामनानैसो सापर्ट खालाम आरोना वाच खालामना होब्लानो जाबाय साराय 3टा जाबाय मनिका बर' हेल' नेहा बसुमतारी अफिसियेल आंखौ खालामना हो प्लिज जोंहा मनिका बर'आ नेहा बसुमतारीखौ सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना नेहा बसुमतारीखौ गोथांनि लामा आंबो कमेन्ट खालामनायफोरखौ सापर्ट खालामबाय आंनि भिडिअआव जाय कमेन्ट खालामदों औ थेंक इउ स' माच आगै सापर्ट खालामना होनायनि थाखाय बिदिनो जाय सापर्ट खालामो बे खालामना होफिनब्लानो जाबाय मा हा मा मा जाखो हैनो थांनायालाय मा आबमोनदो आं थाङा मानसि गोजा गेजेराव हाबखावनाङालै गोलैगोन आं ज'निसै ओरै जा ओरै गिदिं मिथाइ जानो नोंखौ लाफाबालाय बोरै जागोन आंलाय डिस्टार्बनो एराव लोगोफोर हाथाय गैयिखौ खिथिबाय था नोङो इलाय माथो जाबाय मोननै गायफिनबाय मोननै जाफिनबाय मनिका बर' हेल' नेहा बसुमतारी अफिसियेल आंखौबो खालामना हो प्लिज जोंहा मनिकाया नेहाखौ खालामना खालामदों ट्रेक्टर फैलायबाय दावराव बलथालै आथिङा थां ट्रेक्टर नायथां एफाम थां इयावनो नोङो गारो दावराव माथो बाबासो ट्रेक्टरावबो गोथांनि लामा दंफां लागोन ट्रेक्टरावबो खुगा दंलायोलै थाना आंबो कमेन्टस खालामनायखौ फरायखांबाय जौगाफु बर' टेकनिकेल हाय आब' मा खौरां होनदों औ थेंक इउ स' माच आगै जौगाफु आंनि लाइफसिमाव फैनायनि थाखाय मोजां आंहा खबर ओमफ्राय नोंहालाय मा खबर आगै लोगोफोर हेलौ लोगोफोर मनिका जोंहा साबस्क्राइब हरदो लोगोफोर आगै आगैनिफ्राय हेलौ गोथांनि लामा आं दा कमेन्ट खालामगोन आंखौ कमेन्ट खालाम
जोंहा मनिका बर'आ गोथांनि लामाखौ दायो कमेन्ट खालामगोन आरो ओमफ्राय गावखौबो खालामनो थाखाय खावलायहरदों जोब्बाबु बर' टेकनिकेल मोजां आब' आंनियाबो औ नंगौ नामा आगै Dulda आगै मबाइलखौ नों रोंखादोंमोन ना मबाइलखौ खोलिनाङा होननानै मबाइलखौ खोलिना होबाय इयो असरबो गथ'आ साला नोंखौ नोंखौबा बुगोन आं खारखा नोङो गोजानाव खाराबा बुजाखानांदो साला बया गथ' साला मबाइलखौनो खोलिना होदो दसेनो फिसालाया नै नोंखौ फैबाथाय बुजाखागोन खारखा नोंखौ आंखायनो खाथियाव लाजानो बाय नोंखौ दुस्थु गथ' थांदो मिथाइया जाहैदो नङाबा जाजाजोबगोन आंदो ना निहा बसुमतारी मनिका बर' आं खालामबाय आंनि भिडिअखौ फुल नायनानै खालामदो जोंहा निहा बसुमतारिया मनिका बर'खौ खालामबायनो आरोना ओमफ्राय गावखौबो फुल भिडिअ नायनानै खालामनो थाखाय खावलायहरदों जानानै नै मोनसे जानि हरसना आं बिसिगोन हर ओइ नैसा सल' दामदों मोसाहैदो इथि दामदो गोथांनि लामा आंखौ न'नि मानसिफ्रा सापर्ट होगोन ना होआ आं जानि लोगोफोर मिथाइया फिसालानि मिथाइया मानखो आंखौ न'नि मानसिफ्रा सापर्ट होगोन ना होआ बुजियासै आं आगै मा होनदो आब'खौ सरि आब'खौ न'नि मानसिफ्रा सापर्ट होगोन ना होआ सापर्ट होनाय सिथाना बाबु थां गेलेदो थां आं जागोन आं दा जागोन सापर्ट होनाया होयो जेबो बुङा आरोना हामालै मान दिस्टार्ब खालामबाय थायो थां गेलेहैदो थां आब'मोनदो थां जेबो होना आरोना आगैमोन ओमफ्राय थेवबो आङो बांद्राय आइमोन थाबाथाय आं खालामनो बायो आरोना भिडिअखौ मालाबा खालामो ओमफ्राय हाया आरोना खालामबाबो माने आङो बुङा खायसे खायसेखौ भइस डाबिं होयो खायसे खायसेखौ लानो हायिनि भिडिअ लानाय जायो आरोना खायसेखौ ओमफ्राय जेबो होना आरोना खालामनायखौ एख' माबा गैया सापर्ट होयो आंसो लाजियो मालाबा खायसे खायसेखौ बुंनो लाजिनानै बानाया आरोना जानोसै आं मेथाइखौ जाना देखायबाय आरोना आङो मा मोननांगौ थांजोब्बाय सङाखैमोना 38 जाबाय 4टासिम थानोसै आरोना थानो हायोब्ला दसे थाबावदो आगैमोना बारा गोबाव गैला 4टा जासिगोन 4टासिम आंबो थाथारनोसै मोनाबोलायबाय नालाय थांजोब्बाय नामा आगैना नेहा सोरना गोदान लामा सोरनाबा रमान्टिक संसनि गोनांथि जादोंब्ला आंनाव कमेन्ट खालामनो हो आब' औ नंगौ नामा आगै जोंहा आगैया सल' खनो आरोना गोथांनि लामा आगैया
ओमफ्राय जाय जायनो रमान्टिक सं नांगौ आरो ना जोंहा आगैनाव कमेन्ट हरनो हागोन। जाय जायनो खोनासं जाय जायनो भिडिअ बानायनो सोरनोबा रमान्टिक सं नांगौबा नै जोंहा आगै आगै गोथांनि लामानाव लामा चेनेलाव कमेन्ट हरनो हागोन आरो ना खालामनो हागोन जायनो रमान्टिक सं नांगौ। मनिका बर' हेलौ निहा बसुमतारी आं नोंखौ नायखायो आंखौ सापर्ट खालामना होदो। जोंहा मनिका बर'आ निहा बसुमतारीनि भिडिअखौ नायखायोनो आरोना अननानै सापर्ट खालामना होब्लानो जाबाय। सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों। निहा बसुमतारी अफिसियेल गोथांनि लामा आं खालामखाबाय दे आंनिखौबो खालामदो। जोंहा निहा बसुमतारी अफिसियेला खालामखाबायनो आरोना गोथांनि लामा आगैखौहाय ओमफ्राय गावखौबो बेक खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना। जोंहा आगैमोना एलबामबो खालामो खोमा आरोना आगै गोथांनि लामाया आं सल' खननायखौ नुबाय ओमफ्राय गाराङाबोथ' मोजाङानो सल'आबो मोजाङानो जादोंमोन ओमफ्राय एलबामफोरबो बानायबाय नामा सोंहरदों आरोना आङो। निहा बसुमतारी अफिसियेल गोथांनि लामा आं खालामखाबाय दे आंखौबो खालामदो बेखौ आं फरायखांबाय निहा बसुमतारी। मनिका आं खालामखाबाय जोंहा निहा बसुमतारियाबो मनिका आगैनिखौ खालामखाबायनो आरोना। गोथांनि लामा नेहा बसुमतारी सापर्ट खालामबाय जोंहा गोथांनि लामा आगैयाबो नेहा बसुमतारीखौ सापर्ट खालामबायनो आरोना थेंकिउ स' माच आगै खोन्थाहरनायनि थाखाय। ओमफ्राय मनिका बर' थेंकिउ निहा होनहरदों जोंहा मनिका बर'आ। रुक्सर टु नामा आंनिखौबो खालामनो हो। जोंहा नै गोदान फैदो आरोना जाय जइन गैया अननानै जइन जादो रुपसर टु चेनेलजोंबो आरोना सापर्ट खालामलायदो आगैयाबो सापर्ट खालामदो ओमफ्राय रुपसर टु चेनेलखौबो सापर्ट खालामना होदो अननानै सापर्ट खालामलायदो आरोना गासिबो। ओमफ्राय कमेन्ट हरनानै दोनहरबानो जाबाय ओमफ्राय लोगो लोगो बेक खालामाबाबो गाबोन खालाम आरोना लोगो लोगो बेक खालामनाङा। खायसे खायसे लोगो लोगो बेक खालामबा माने सापर्ट जाया होनना बुङो आरोना ओंखायनो होनदों आङो। रुंसार टु मा ओंख्रि जाखो? जोंहा दालि दाउदैमोन आरोना आगै ओमफ्राय नोंस्रा मा ओंख्रि जाखो? अननानै खोन्थाहरदो ओमफ्राय आगैया अबे जायगानिमोन अननानै खोन्थाहरदो आरोना। आंनि लाइफआव बारा फैया आरोना बरिं मोनो खोमा आं आरो बारा रायज्लायनो इन्टारेस्टिंबो खालामनो रोङा नालाय कमेडिबो बुंनोबो रोङा बारा इन्टारेस्ट खालामनो रोङा नालाय ओंखायनो बरिं मोनो खोमा जानांगौ आरोना। रिंसार सबाइजों अमा गोरानसो आं तामुलपुरनियाव जोंहा तामुलपुरनि आरोना सबाइ अमा गोरान बिराद गोथाव ओंख्रि खोन्थाहरबाय आगैया। गोथांनि लामा बेक खालामलासिनो साबसक्राइब खालामनो हो आब' बयखौबो। औ जोंहा गोथांनि लामा होनदों आरोना बेक खालामालासिनो साबसक्राइब खालामनो हो आब' बयखौबो होनना बुंदों। जोंहा बेकखौ गाबोन खालामब्लानो जाबाय आरोना गासैबो जाय साबसक्राइब खालामाखै साबसक्राइब खालामलायदो ओमफ्राय कमेन्ट हरना दोनहर कमेन्ट मोनदोंब्ला गाबोनो टाइमखौ नायनानैहाय बेक खालामब्लानो जाबाय बेक खालामफिनब्लानो जाबाय आरोना खालामालाबानो थाखानाय नङा। निहा बसुमतारी अफिसियेल लोगोफोर मालाबा हारसिंनो आनसाबस्क्राइब जाफिनो बिनिखायनो कमेन्ट हरबानो नायफिननानै साबसक्राइब खालामफिननांगौ दे। औ जोंहा जेनेबा दिनै सापर्ट खालामखांनानै ओमफ्राय नेक्स्ट गाबोनफोरबो चेक खालामना नायफिनब्लानो जाबाय आरोना भिडिअस गोदान होब्लाथाय नायफिनब्लानो जाबाय अब्लानिया निसय थाफिनथारगोन आरोना बिनि सापर्ट खालामखांनानै ओमफ्राय चेक खालामफिनदो गोदान गोदान खालामनायफोरखौ गाबोनो होमबानिया चेक खालामनानै नायफिनब्लाथाय निस्सय थाफिनथारगोन आरोना आनसाबस्क्राइब जाफिननाय नङा। खायसे लोगो लोगोबा आनसाबस्क्राइब जाफिननोबो हानाय खिन्थु नेक्स्ट दिनाव चेक खालामनानै भिडिअखौ नायना होफिन अब्लानो साबसक्राइबारा सियर थाथारगोन आरो।
मनिका बर' हेल' रुक्सर टु आंखौ सापर्ट खालाम प्लिज। जोंहा मनिका बर' आगैया रुक्सर टु आगैखौहाय सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरो ना। सापर्ट खालामना होब्लानो जाबाय। सरगियारि अफिसियेल आब' आं फैफिनबाय। औ थेंक इउ स' माच आगै फैफिननायनि थाखाय। आंनाबो नेटआनो प्रब्लेम। 344 जाबाय। सारिथासिम आरो ना आगैमोन सारिथासिम खस्थ' खालामनाब्लाबो दसे थाथ'नोसै बारा टाइम गैला 15 मिनिट दंबावो आंबो सारिथासिम थाथारनोसै आरो ना। नेटआबो गेजेराव आरो दानो प्रब्लेम होना होलायगोन आंना नेट होबाथ' आरो एबार खनसे थांबाथ' जानाय नंलासो खोमा। मोनाबायबो। आगैमोना पिकनिक जानो थाङासै नामा? देग्लायनि बोसोरखो बोसोर बोराइया थांबाय माला माला थांखो पात्ता मोनासै। बोसोरसे बोरायलायबाय आरोना। गोदान बोसोर फैलायबाय दसेनो ओमफ्राय साननैसोनि उनावनो आरो बोरायलायसिगोन। माला माला थाङो फात्ताखौनो मोना। आंबो समनि आंखालावनो भिडिअखौनो इदिट खालामनो हायाखै आरोना। भिडिअआ दङ ओमफ्राय इदिट खालामाखै बानानैनो। बानायथ' नङा समबो मोनाखै आरोना। आरो हरावबो आरो बायो उन्दुनो ओंखारो भिडिअस नायनायावनो माने टाइमा थांखायो आरोना। आगैमोननि भिडिअखौ नायनायावनो मालाबा आं हर गेजेरावसो उथिनानै मेगन मोदैबाबो इदिट खालामना दोनो आरोना। दा साननैयानो जाबाय आं होआखै। दिनै थेवबो खालामना दोननांगोन गाबोन फुङाव होनो थाखाय खस्थ' खालामनांसिगोन आरो। मनिका बर' आंना बारा भिडिअ खालामनो रोङा। आं दासो सोलोंदों। औ नंगौ नामा आगै रोंलांगोन आरो ना। आंबो रोङामोन फार्स्टआव भिडिअफोरखौ ओरैनो रोङामोन आं ओरैनो होयोमोन आरो बाबुनि होयोमोन ओरैनोसो होयोमोन आंबो सर्ट भिडिअ ओमफ्राय होदाव होदाव माने उनावहाय एसे गाव गावनो एसे माने थुला थुलि माबा खालामनायफोरावनो आरो मालायनिफ्राय नुनायावनो एसे रोंलांबाय आरो ना। फार्स्टआव आंबो रोङामोन जेबो रोंलांगोन आरो ना आगै मनिका नोंबो लासैनो। दाबोथ' आंबो मोजाङैनो रोङा आरो इउटुबनि बिखयबो मोजाङै मिथिया मायाव थुब्ला मा जायो माखौ आं दाबो मोजाङै मिथिया आरोना आंबो। टाइमखौ नायफ्लांबाय दं आं। साथामल'सै साब्रै जालायबाय। जाय जाय आंनि लाइफ स्ट्रिमाव फैदो अननानै लाइक होआखैब्ला लाइक होनानै गालांदो आरो ना आगैमोन। मनिका बर' रुक्सर टु आं नोंनिखौ सापर्ट खालामबाय। आंखौबो सापर्ट खालामदो प्लिज होनहरदों। जोंहा रुपसार टु आगैया थाङाखैब्ला अननानै मनिका बर' आरो निहा बर'नि चेनेलखौबो सापर्ट खालामना होदो आरो ना। सापर्ट खालामबायनो नोंखौबो कमेन्ट हरना दोनहोब्लानो जाबाय निस्सय खालामगोन सापर्ट। बिदि आगैमोना थाङाखैब्ला दसे सम थाबावदो कमेन्ट हरदो आरो ना। आंना नेटा प्रब्लेम जालायबाय आरो ना दसे सम सारिथासिम थाथारदो आरो ना आगैमोन खस्थ' खालामनानैब्लाबो। जौगाफु बर' बड' टेकनिकेल हाय आब' आंखौबो सापर्ट खालामनो खोन्थादो। जोंहा जौगाफु मामोन लायो जौगाफु बड' टेकनिकेल चेनेलखौबो जाय जाय सापर्ट खालामाखै सापर्ट खालामदो आरो ना। मनिका आगै निहा आगै आरो थांजोब्बाय नामा रुक्सना आगैमोना सापर्ट खालामाखैब्ला जोंहा जौगाफु बड' टेकनिकेल चेनेलखौबो सापर्ट खालामना होदो आरो ना। सापर्ट खालामदो अननानै। सापर्ट खालामलायदो आगैमोना। खाफाल साफाल सानाय मोनजोबबाय आं नायथाबबाय थानो हाया आरोना एकदम उखिनाय साजोबो।
मनिका बर' हेल' जौगाफु आं नोंखौ सापर्ट खालामबाय आंनिखौबो सापर्ट खालामना होदो जोंहा मनिका बर' आगैया जौगाफु आगैनिखौ सापर्ट खालामबायनो आरोना ओमफ्राय गावखौ बेक खालामबाय खावलायहरदों नेटवर्कआ फैलायदोंना दावराव जादों जौगाफु बड' टेकनिकेल रिकुवेस्ट खालामना होनायनि थाखाय मेनि मेनि थेंक्स आगै दावराव ट्रेक्टर फैदों आरोना ट्रेक्टर फैदो जोंहा मनिका बर' आगैया जौगाफु आगैखौ सापर्ट खालामबायनो आरोना ओमफ्राय बेक खालामनो थाखाय खावलायहरदों जौगाफु बर' टेकनिकेल रिकुवेस्ट खालामना होनायनि थाखाय मेनि मेनि थेंक्स आबौ जेबो नङा आगै बेफोर आरो जाखायो नालाय गावबा गाव गावजों गाव सापर्ट खालामलायब्लासो सासेल'सो थांजोबलायबाय खोमा ना सापर्ट खालामनो थांदो जानांगौ आरो ना नेबाय थानासो लायो आङो जौगाफु थेंक इउ स' माच मनिका आंबो खालामगोन जोंहा जौगाफु आगैया थेंक इउ स' माच होनहरदों आरो ना मनिका आगैखौहाय बेक खालामगोन होनना बुंहरदों दिनै खालामाबाबो गाबोन खालामब्लानो जाबाय आरोना आगै लोगो लोगो खालामनाङा मोनाबायानोना दानिया गोजां बोथोरनि सान्दुङा दसेनो थाङो जोंना आरबियाबो फैदो जानांगौ आरोना लाइफआव बेखायनो बेयो खावसे थांदोंबो जानो हानाय आरबियाबो फैयो नालाय बेलासियाव बिसोरथ' 4 घन्टा 3 घन्टा गाहाम थानो हायो आंहाथ' समखौनो मोना घन्टासेयानो जास्लाबा आंना मालाबा आधा घन्टा मालाबा बांसिनानो 1 घन्टा जास्लाबा आरोना मालाबा बारायानो 1 घन्टा आंना खमाथ' खमखासो थांजोबलायदो दा रावबो गैलायला मनिका बर' आब' आं दुगैनोसै मोनाबाय औ दे आगै थांदो मोनाबाय आरोना आंबो बारा गोबाव थाला दसेल'सो थानोसै मोनाबायबो नालाय थेंक इउ स' माच आगै मनिका आंनि लाइफ स्ट्रिमाव हेफाजाब होफैनायनि थाखाय गाबोन सम मोनब्लाथाय फैफिनबानो जाबाय आंबो सम मोनब्लाथाय फैफिनगोन आरोना थेंक इउ मोनाबायबो आंबो दोननोसै 4टानिहालागै थाथारनोसै आरोना दसे ओरैनो थाथारनोसै आंबो मोनाबाबो गैला रावबो सासेल'सो दंबावो आं थांनानै मेगन गुदुं गुदुं मोनजोब आरोना बाय बाय मोसौ लाबोबायानो मोसौफोर लाबोलांबायनो आरोना मोनाबाय नालाय लामाथिं मोसौ लाबोदो जौगाफु बड' टेकनिकेल मनिका फेनखौ आं लाइक आरो सापर्ट खालामबाय प्लिज मनिका भिडिअखौ नायनानै कमेन्ट खालाम जोंहा जौगाफु आगैया मनिका बर'खौहाय सापर्ट खालामबायनो आरोना लाइकबो आरो कमेन्टबो खालामबाय होनदों नामा लाइक आरो सापर्ट खालामबाय होनना बुंहरदों प्लिज मनिका भिडिअखौ नायनानै कमेन्ट खालाम जोंहा जौगाफु बर'आ गावनि भिडिअखौ नायनानै कमेन्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना मनिका बर' आगैखौहाय मनिका आगैया थांबाय नामा थाङाखैब्ला जौगाफु बड' टेकनिकेलखौहाय सापर्ट खालामना होदो भिडिअखौ नायनानै सानगासै ओइ अबाव थांनोलै फैसाखौ हैजोब्बाय ओइ दिनैसो नुदो दिनैसो नुदो फैसाखौ हैजोब्बाय नोङो ग्रुपनि फैसाखौ हैजोब्बाय आं हैनोनो मोनाखै
गाबोनफोर एसेना दोननोबा फै मनिका बर' औ आं दा नायगोन जौगाफु नायगोन औ जोंहा मनिका बर'आ दायोहाय नायगोन होनना बुंहरदों आरोना सिन्था खालामनाङा बे खालामफिनखागोन दायो आरबि ब्रह्म ब्लग हेल' जि आब' होनहरदों औ आगै मा खबर थेंक इउ स' माच दासो फैदो नोङो थेंक इउ स' माच आरोना आगै आरबि गोथांनि लामा आब'नि वाट्सआ 3K बारबायना ओहो जायाखै आंना 3Kआनो जायाखै आरोना आगै 3Kआनो जायाखै आंना दासो खावसेल' 2K ओमफ्राय 400फोर जाना दं खोमा आरोना जायाखै आंना वाट्स टाइमानो गैया भिडिअसफोरखौ नाया नालाय फुल वाट्स खालामा ओरैनो नायब्र' नायोना मानसिफ्रा ओंखायनो वाट्स जाया आरोना ओमफ्राय आगैना जासिगोन आरोना थाबैनो जाथों आगैना गासिबो नायना होब्लानो जाबाय गोथांनि लामा नायदो आरो थांदो आरोना गासिबो अननानै लाइक खालामना होलांब्ला मोजां जागौमोन आरोना सोरबाफोर गोदान नायदोब्ला कमेन्ट हराब्लाबो लाइक खालामना होलांब्ला मोजां जागौमोन प्लिज सोरबाफोर नायदोंब्ला गोदान नायदोंब्ला लाइक खालामना गालां आरोना कमेन्ट हराब्लाबो आब'आ ब्लग भिडिअ'नि अनगा जेबो लाबोआ नामा मा लाबोनो आङो दा ब्लग भिडिअ'नि अनगा सर्ट भिडिअ'बोथ' होनो हाया सर्ट भिडिअ' बानायगोन सानदों आरोना ओमफ्राय मानसिफोरखौनो मोनाखै माथो माबायदि होगोन ओमफ्राय मालाबा कभार भिडिअ' होगोन आरोना मालाबा कभार भिडिअ' होयो आङो होयो माने दा होनो हायाखै ओमफ्राय होगोन आरोना सम जाथ'वाखै सम मिलायब्लाथाय होगोन मानसिखौनो मोनासै आं मबाइल हमग्राखौनो हारसिं नालाय हारसिंनि भिडिअ'खौबो बानायो आरोना ब्लग भिडिअ'खौनो होसाबो आं ओमफ्राय लाबोगोन र' आं कभार भिडिअ लाबोगोन मनिका बर' आं नोंनि भिडिअ'फोरखौ नायजोब्बाय होनहरदों आरोना सोरनिखौ आंनिखौ ना गोथांनिखौ दे आब' मनिका आंनि भिडिअ'खौ नायनायनि थाखाय आंबो दायोहाय नायगोन ना आगै बिदिनो फुल वाट्स खालामना होनांगौ आरोना आगैमोन अब्लासो माबा जायो आरोना आंबो बिदिनो खायसे खायसेखौथ' बाराद्राय गोलावखौ नायख'जोबनो हाया खायसेखौ ओमफ्राय बांसिनानो सर्टआनो जायो नालाय आंबो नायो आरोना फुल वाट्स खालामो ओमफ्राय बिदि फुल वाट्स खालामनायावनो माने हामालै सिरिथा टाइमा सर्ट जायो आरोना आंहा नायख'जोबनो हाया गासैनिखौबो आरबि ब्रह्म है दावराव खालामनालै आब'नो मिथाइ होबाय आं दे दावराव खालामनाङा मनिका सापर्ट खालामबाय आंखौ बेक खालामफिन जोंहा आरबि ब्रह्मआ मनिकाखौ सापर्ट खालामबायनो आरोना बेक खालामनो थाखाय फरायहरदों मनिका बर' खालामबाय आं आरबि ब्रह्म नोंनिखौबो जोंहा मनिका बर' आगैयाबो आरबि ब्रह्म मनिका खालामबायनो आरोना दावराव खालामनानै बाबु इथि थांना जौगाफु बड' टेकनिकेल आब' आं आरबि ब्रह्मखौ भिडिअ नायना लाइक कमेन्ट सापर्ट खालामबाय आंनिखौबो अननानै सापर्ट खालामनो हो आब' आरो भिडिअखौ नायनानै दावराव दोनो नोंसोरलाय दावराव जोंहा जौगाफु बड' टेकनिकेल आगैया आरबि ब्रह्मआ बेनिखौ नायखांबायनो आरोना लाइकबो कमेन्टबो सापर्टबो खालामबायनो ओमफ्राय गावनिखौबो भिडिअखौ नायनानै लाइक कमेन्ट सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरबि ब्रह्म ब्लग ओइ
सैमायाबो दावराव जालायबाय आंनालाय मासे मोनसे दावराव दसेबा नेट दसेबा सैमा दसेबा दाउ दसेबा मानसि बेखिनियावसो मोनफैदो आरो सैमायाबो थै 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 सैमालाय मानसिलाय दावरावलाय आरबि ब्रह्म गोथांनि लामाखौ साफ खालामबाय बेक खालामफिन जोंहा आरबि ब्रह्म आगैया गोथांनि लामाखौ सापर्ट खालामबायनो आरोना बेक खालामनो थाखाय खावलायहरदों आरबि ब्रह्म जौगाफु बड' आं दायो बेक खालामगोन जोंहा आरबि ब्रह्मआ जौगाफुखौ दायो बेक खालामगोन होनना बुंहरदों आरोना मनिका बड' आरबि ब्रह्म मनिका भिडिअ नायनानै खालाम जोंहा आरबि ब्रह्मआ मनिकाखौ भिडिअ नायनानै खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना आर'नाइ एजिएच हाय होनहरदों हाय आगै थेंकिउ स' माच आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय नाथाय आङो दोननोसैसो आरोना आगै आर'नाइ नोङो मोनाबायबो नालाय 4:30 जाबाय आं 4टासिम दोननो नागिरदोंमोन ना आर'नाइ एजिएच हाय मनिका होनहरदों जोंहा मनिकाया थांबायसो नामा थाङाखैब्ला खेबसे कमेन्ट हरदो आरोना आगैमोन मोनाबाय आंबो दोननोसै खेबसे कमेन्ट हरलायदो मनिका आगैया दुगैनो होनदोंमोन थांबायसो नामा दे आगैमोन सोरबाफोर लाइक होआखैब्ला लाइक होनानै होदो आरोना अननानै लाइक होनानै गालांदो आंबो दोननोसै मोनाबाय आर'नाइ एजिएच सोरबा दङब्ला सोर दङथाय दायो आरबि ब्रह्म आगैया थांबायना थाङाखै अननानै कमेन्ट खालामदो खेबसे थाङाखैब्ला जौगाफु आगैयाबो थांबायसो नामा थाङाखैब्ला खेबसे कमेन्ट खालामहरदो आरोना सोर दं सानैल'सो दंसै दायो आरबि ब्रह्म थांबाय नामा थाङाखैब्ला कमेन्ट खालामदो प्लिज ट्रेक्टर गारि फैलायबाय बाय होनहरबाय जोंहा आर'नाइया रावबो गैला नालाय बायखौनो होननांसिगोन आरोना आगै आंबो दोननोसै नै दावराव जालायबाय थेंकिउ स' माच अब्ला गासैनिसिमबो आंनि लाइफ स्ट्रिमाव हेफाजाब होफैनायनि थाखाय गाबोनो दावराव गारि थांलाय फैलाय दावराव आरोना जौगाफु बर' थाङाखै आब' होनहरदों नै जोंहा जौगाफु बर' आगैया दङमोन आरोना आर'नाइ आगैजों सापर्ट दंना गैया सापर्ट गैयाबा खालामलायदो आं दोनथ'नोसै दे आगैमोन मोनाबायबो थेंकिउ स' माच होनोसै आरोना बयनिसिमबो आंखौ हेफाजाब होफैनायनि थाखाय गाबोन